खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मुलुगनाङैनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ सिनायो। गोबां सुबुंफ्रा बाख्नायो। बुहुमनि जौसिन राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बिबान रुजुननायनि उननिफ्राय साबायखर बावदों। 10 जुन 1952 मायथाइयाव जानाय सरासनस्रा बिसायख'थिनि उनाव भारत हादोराव जवाहरलाल नेहुरुआ गाहाय मन्त्रि महरै सायख'जादोंमोन। जवाहरलाल नेहुरुआ 4399 सान गोहोआव थानानै मोनसे रेकर्ड बानायदोंमोन। बारग' गाहाय मन्त्रि नेहुरुनि रेकर्डखौ सिफायनानै हादोरनि दानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बिथांखौ बारनानै गोदान रेकर्ड सोरजिबाय। मख'नो गोनांदि 1952 मायथाइसिम बिसायख'थि जायामोन। 1947 मायथाइनिफ्राय 1952 मायथाइसिम जवाहरलाल नेहुरुआ इन्टारिम सोरखारनि गाहाय महरै खामानि मावदोंमोन। बेनि उनाव जवाहरलाल नेहुरुनि रेकर्डखौ सिफायनानै हादोरनि दानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बयनिख्रुइबो गोबावसिन गाहाय मन्त्रि जानो हाबाय, जेराव बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथाया दिनै 403,099 सान। भारतबर्षनि गोलाव सम गाहाय मन्त्रि जाना थानायनि मुलुग दरबाराव नरेन्द्र मदिया जानो हाबाय। जवाहरलाल नेहुरु आरो इन्दिरा गान्धीखौबो बारबाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुंथाया। गाबोननिफ्राय जागायगोन फिफा वर्ल्ड काप 2026 मेक्सिक'नि एस्टुडिय' एजटेकायाव खुंगोन फिफा वर्ल्ड काप बेखेवजेननाय गाबगोनां हाबाफारिखौ। बेनि उनाव आमेरिका, कानाडा, मेक्सिक'आव खुंफुंजागोन फिफा जोलुर वर्ल्ड कापआ गाबोननिफ्राय, जेराव गाबोननिफ्राय नुनो मोनसिगोन फिफा वर्ल्ड काप। दिनै आसामनि मोनफ्रोमबो गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ लानानै मिरु सोरखारजों सावरायनो गोनां हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथा, 2021 मायथाइनि कार्बि गोरोबथा, 2022 मायथाइनि आदिबासि गोरोबथा, 2023 मायथाइनि DNLA गोरोबथा आरो 2023 नि उल्फा गोरोबथाखौ लानानै GMCनि सावरायनायाव दिनै जानो गोनांमोन, नाथाय दिनै सावरायनाय जादिया, जेराव दिनै आसामनि मोनफ्रोमबो गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ लानानै मिरु सोरखारजों सावरायनो गोनां हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों गेजेर सानजायाव सोलिबाय थानाय दावहानि खौरां। आमेरिका इराननि दावहाया फिन गोख्रों जागोननि इसारा मोननाय जादों। इराना लैथोनि सायाव बिरबाय थानाय आमेरिकानि एडभान्स कम्बेट हेलिकप्टारखौ गावख्लायनायनि उनाव गेजेर सानजायाव दावहाया बांनायनि फारसे दावगालांदों। डनाल्ड ट्राम्पआ इरानखौबो बेनि फिननायनि थाखाय थियारि थानो खावलायदों। हादोरनाङारि खौरां बिजोङाव फोसावजानाय खौरांनि बायदिब्ला ट्राम्पआ गावनि ससियेल मिडिया प्लेटफर्माव दाबि खालामदों दि थांनाय समबारनि मोनायाव इराना हरमुज स्ट्रेटनि खाथियाव पेट्रलिं होबाय थानाय समाव आमेरिकानि गंसे एडभान्स अपाचे हेलिकप्टारखौ गावख्लायदोंमोन, नाथाय खाफाल मोजांदि हेलिकप्टाराव थानाय सानै पाइलटआ रैखाथियै दं। बेखौ खौरां मोननाय जादों। व्हाइट हाउसनिफ्राय इरानखौ फोरमायनाय जादों दि बेफोरबादि खामानिफोरा 3 दान गोलाव गोजोन सावरायनायाव गाज्रियै गोहोम गोग्लैगोन। आमेरिकाया इराननि बे गाग्लोबनायखौ खालामदों होननानै दाबि खालामदोंमोनब्लाबो इराना दासिम बे जाथायनि सायाव जेबो अफिसियेल बिबुंथि होआखै। मोनसे दुखुनांथाव खौरां। जम्मु काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि उरी सेक्टराव मंगलबारखालि जाब्रबथायजों जानाय ग्रेनेड बेफ्रुनायाव 2 रौनियानि जिउ खहा। PTIआ फोरमायदों दि उरीनि कमलकोटनि मोनसे बादायाव आगजुफोरखौ गथायबाय थानाय समावनो मोनसे हेन्ड ग्रेनेडआ बेरफ्रुदोंमोन, जायनि जाउनाव दुखुनांथावै 2 जवानफोरा जोखोम जायो आरो फाहामथाय होबाय थानाय समावनो 2 जवाना जिउ गोमायो आरो गोबां जवानफोरा जोखोम जादों होननाबो बे समाव मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं आयेननि सिङाव गोनांथि जानाय बादियै बे जाथायखौ लानानै नायबिजिरनायनि हाबाफारिखौ जागायनाय जाबाय होनना मावख'गिरिफ्रा बुंदों। जों मिथिगौ आसामनि गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै थाङो, नाथाय बेबायदि समाव धेमाजि सिमेन्ट सापरिनि पल्लव दत्तआ जायगायावनो थानानै सि दानानै गोबां रां आरजिनानै गावनि जिउनि थांना थानायनि राहाखौ खालामना लानो हादों आरो बिथाङा 2 नं रंपारिया गामियाव गावजों लोगोसे गुबुन 60 सुबुंफोरनो खामानि होनो हादों। पल्लव दत्तआ गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायनि सोलायै गावनि न'आवनो आखाइ सि बानायना लायो आरो धेमाजि जिल्लाफोरजों लोगोसे डिब्रुगड़, तिनिचुकिया बायदि जिल्लाफोराव जि जोमखौ फानहरनो फालांगि खालामनो हादों।
बिथां आइजोआ लासै लासै बे खामानियाव मुखुब जानो हादों होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। गं 14 नखरनि गेजेराव मोन 8 न'फोरा आबुङै सिलिंखार जादों। भुटान सुकानि बग गेवकनि सिङाव थानाय टकटगम गामियाव दिनै फुंनि 3 रिंगासो समाव अर खामनाय जाथाया सोमजियो। अर खामनायनि जाहोनाव मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मावख'आरि फोरमान जायाखै, नाथाय गोहोम गोग्लैनाय ओनसोलनि मोन 14 न'फोरनि गेजेराव मोन 8 न'फोरा गोबां खहा जाबाय होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां।
बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।